खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ थाइलेन्डआव दैबानानि थासारिया गिख्रंथाव महर लादों। दासिम दैबानाजों सा 1200निबो बांसिन सुबुंनि जिउ खहा जाबाय होनना खौरां मोननाय जादों। मख'नो गोनां बाथ्रा दि बिबानगिरिफ्रा बुंनाय बादिब्ला दैबाना आरो हा गिसिखानायनि जाहोनाव दासिम 1500निबो बांसिन सुबुंफ्रा थैनो गोनां जाबाय। जायनि गेजेराव इन्ड'नेसियाव सा 659, श्रीलंकायाव 390 आरो थाइलेन्डआव सा 181 सुबुंफोरा जिउ खहा जादों। इन्ड'नेसियाव दैबानाजों 1200 सुबुंनि जिउ खहा जानाय जाथाया सोराङाव फैदों। मख'नो गोनांबावदि थाद'नाय गैयै अखा हानायनि जाहोनाव गासै ओनसोला दैबानानि दैयाव गोग्लैनो गोनां जादों। जायनि जाहोनाव रोजा रोजा सुबुंफोरा दैबानानि दैयाव थाबथानानै दं। इन्ड'नेसियानि सुमात्रा द्वीपनि गामिफोरा बे दैबानाजों गाज्रि गोहोम गोग्लैदों। फारसेथिं बे दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरखौ रैखा खालामनो थाखाय रैखाथि हान्जाया अपारेशनखौ खालामगासिनो दं। दैबानानि जाहोनाव सा 475 सुबुंफोरा दासिमबो गोमानानै दं होनना खौरां मोननाय जादों। बेनि अनगायैबो खोला थाइलेन्डआव दैबानाया 1.5 मिलियननिबो बांसिन नखरफोर आरो 3.9 मिलियन सुबुंफोरखौ गोहोम खोख्लैदों। थाइलेन्डनि नखर बिफाना होनाय खारिथि बायदिब्ला सोरखारा दिनै खहा सुफुंनाय रांनि गिबि किस्तिखौ हगारना होनायनि खोथा फोसावदों। मुम्बाइ बिरखं गाथोनाव इन्डिग'नि बिरखंनि हरखाब लेन्डिं खालामनो गोनां जादों। कुवेतनिफ्राय हायद्राबादसिम थांबाय थानाय इन्डिग'नि गंसे बिरखंआ छत्रपति शिवाजी हादोरनाङारि बिरखं गाथोनाव हरखाबै लेन्डिं खालामनो गोनां जादों। मिथिनो मोन्दों बमानि हुमखि होनायनि जाउनावनो बिरखंखौ मुम्बाइ फारसे बास्लायहोफिननो गोनां जादों। खौरां मोननाय जादों दि हायद्राबाद बिरखं गाथोनाव इमेलनि गेजेरजों बमानि हुमखि मोन्दोंमोन। जायनि उनाव सांग्रांथि महरै बिरखंआ मुम्बाइआव हरखाब लेन्डिं खालामनो गोनां जादोंमोन। बमानि हुमखि होनायनि उनाव बिरखंखौ मुम्बाइ फारसे दैथायहरनाय जादोंमोन। बिरखंआ रैखाथियै ओंखारदोंमोन आरो गासैबो रैखाथि नायबिजिरनायनि थाखाय आइस'लेसन बेआव दैथायहरनायजों लोगोसे गासैबो सांग्रांथियारि राहाफोरखौ मावफुंनाय जादोंमोन आरो बे समाव बिरखंआव थानाय गासैबो दावबायारिफ्रा दासान्दि रैखाथियै दं होनना खौरां मोन्दों। थांनाय 29 नबेम्बर खालाराव बिटिसि सेक्रेटारियेटआव मोनद' हारिनो एसटि होनायनि हेंथायै फरायसाफ्रा गोख्रों खुद्रिसारनायखौ बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया माखासे बाथ्रा बुंथिदोंमोन। जेराव बिथाङा बुंदोंमोन एबसुनि आरो इउपिपिएलनि खामानि होननानै बिथाङा बुंदोंमोन। बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै दिनै एबसुनि दिपेन बर' बिथांनि खौरां मेला जानानै थाङो। जेराव हाग्रामा महिलारि एबसुखौ मुं सुनायनि हेंथायै एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि खौरां मेल जायो। मोनद' हारिनो एसटि मर्यादा होनायनि थांखि आरो बेखौ लानानै क'क्राझाराव फरायसाफोरनि जांख्रिखांनायाव सोमजिनाय दुंहाव थासारियाव हाग्रामा महिलारिया एबसुखौ सोमोन्दो दं होननानै मुं सुनायनि हेंथायै एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि खौरां मेला दिनै जालाङो। जेराव बे खौरां मेलाव बाहागो लादोंमोन एबसुनि गाहाय आफादगिरि दिपेन बर', लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि आरो लोगोसे माखासे एबसुनि बिबानगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। नोंथांमोना खोनासंलांनो हागोन दिपेन बर' बिथाङा मा बुंदों। बिटिसि सेक्रेटारियेटनि गेटखौ खुलिनानै सिङाव हाबलांनानै माखासे लन्ड' भन्ड' खालामनाय थासारि बा माखासे जिखिनि जानाङै थासारि जानायखौ जों नुनो मोन्दों आरो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जों सिगाङावबो गोथौयै दुखु मोननायखौ जों फोरमायदों। बे जाथाया आनफर्चुनेट आरो बे जाथाया जानाङामोन आरो खुनु कारनाव जोङो हिंसानि बा भायलेन्सनि थासारिखौ जोङो मालाबाबो जोङो लाय होबोआखै आरो बेबायदि जानायखौ जोङो गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। आरो बे जाथायखौ लानानै दिनै बिटिसिनि गाहाय बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ थोंजोङै आसि थुनानै बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि थोंजोङै लोब्बा दङ होननानै जोङो बुंनाय नुनो मोन्दों। खोथाया जाहैबाय स्पष्ट जे हारिनि खैफोदनि समाव हारिनि अलखदनि समाव ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्टआ मा जागोन आरो रिपर्ट फैखांनायनि उनाव दिनै जोङो मा नुखो बेखौ लानानै गोबां स्तराव नट अनलि क'क्राझार, धेमाजि, लखिमपुर, दुधनৈ, उदालगुरि, बाक्सा, चिरां गोबां जायगायाव तामुलपुर बा सिसिट'वा हिसाबै 10 नबेम्बराव जोङो सनापुराव 1 लाख मानसिनि गेदारिं खालामनानै जोंनि प्रटेस्ट जोंनि 14टा जनजातिनि अस्तित्वनि जि मोनसे रैखाथिनि थाखाय जि जोंनि खोथा जों बेखौ लाखिदों। मोनद' हारिया
गासैबो बिथिंजों जौगानाय गासैबो बिथिंजों बिसोरनि सुबुं अनजिमाया बारा 2 कोटि मानसिखौ 45 लाखनि सायाव जुदि दाजाबनानै होयोबा जाबसिननानै होयोबा जोंनि अस्तित्वआ मा जागोन बे खोथाखौ लानानै जों बयबो गोसोआव गिखांनाय सानखांनाय गासैबो बिथिंजों बे थासारिया सोलिगासिनो दङ दा दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु हिसाबै जिल्ला आन्चलिक इउनिटजों हाबाफारि लायो आरो बे हाबाफारिया 27 तारिखआव स्ट्रिमलाइनहै माने टर्च रेली माने बनजार लानानै रेली खालामनाय आरो प्रतिबाद खालामनायनि हाबाफारिया स्ट्रंलि जालांबाय आरो सरकारा बेखौ लानानैबो एटेनसनाव गोलैदों राभा फरायसा आफादा खालामदों टिएमपिकेआ खालामदों गुबुन गुबुन जायगायाव खालामदों दा फैयै फैयै 29 तारिखआव जि जाथाय जाबाय बे जाथायाव जोंनि क'क्राझाराव थानाय गोबां माने कलेजनि आरो क'क्राझार इउनिभार्सिटि बड'लेण्ड इउनिभार्सिटि गुबुन गुबुन कलेज गासैबो फरायसा फरायसुलिया स्पन्टेनियासलि बेयाव ओंखारलांदों आरो बिथांमोना 25 तारिखनिफ्रायनो आन्दलन खालामदों साइन्स कलेजआ खालामदों बड'लेण्ड इउनिभार्सिटिया खालामदों क'क्राझार इउनिभार्सिटिया खालामदों गुबुन गुबुन कलेजआ हाबाफारिखौ लाबाय थादों गावबा गावनि माने प्रटेस्ट आरो फरायसा फरायसुलिनियाव गिखांनाय आरो सानखांनाय दङ जे जोंनि भबिष्यतआ मा जागोन जोंनि एडमिशन जोंनि रिक्रुटमेन्ट दा अल इन्डिया लेभेलावथ' दिनै जों जिखौ बुजिबाय एसटिआ मोनसेयानो पाके प्रकारेबाबो मोनद' हारिखौ एसटिनि शेड्युल ट्राइबनि पेकेजावनो सोनानै दोनबाय आसामावसो मोनथाम भाग खालामदों अल इन्डियायाव जों मोनसे मिनाया दिनै अल इन्डियानि इउपिएससि आइएस आइपिएसखौ कब्जा खालामो रेलवे बेंकिं स्टाफ सिलेक्शन कमिसन दिनै जुदि एम्सआव आइआइटिआव बा एनआइटिआव बा नोङो जुदि आइआइएमआव एडमिसन लानांगौबा जों गासैबो बिथिंजों जों धुलिसात जालांगोन गासैबो बिथिंजों जोंनि रावबो फरायसा फरायसुलिया बेयाव जागाखौ मोननाय नङा खारन सेन्ट्रेल इउनिभार्सिटिनिफ्राय जागायनानै कम्पिटिटिभ एग्जामाव मिनानि उनावनो दिनै टाया हमा फैगोन जोंहा टाया हमजों गाज्रि मोननो गोनां खोथा गैया खिन्थु खोथाया जाहैबाय जे बिसोरो गासैबो बिथिंजों एडभान्स बिथांमोननि लिडारफ्रा बुंदों जे जोंनो इडुकेसननि रिजार्भेसन नाङा साख्रि बाख्रिनि रिजार्भेसन नाङा खिन्थु एसटि माने गासैबो कटाखौ बिसोरो एन्जय खालायगोन काछार पुलिसनि मोनसे गेदेर जाफुंसारनाय आयेन बेरेखा फेग्रा मुवा बेसाद फाननायनि हेंथायै मोनसे अपारेशनाव सीआरपीएफ आरो काछार पुलिसा गोबां बिबांनि ड्राग्स बोखांनो हादों गिबि खौरांनि सायाव बिथा खालामनानै 155 सीआरपीएफ आरो उदरबन आरो बरकला पुलिस जथाय अपारेशनाव सिलचर हाफ्लं लामायाव ड्राग्सखौ बोखांनो हादोंमोन बालासेरा टल गेटनि साखाथियाव संदाननाय समाव गंसे बोलेर' पिकआपआव लानानै फैबाय थानाय मोन 25 बेगखौ थामहिनबा मोन 25 बेग ड्राग्स बोखांनो हायो जब्द खालामनाय फेग्रा मुवानि लिरथाया 8 कुइन्टेलसो जागोन होनना मिथिहोदों आरो बेफोरनि बाजारनि बेसेना लाख लाख रां जागोन होननानै पुलिस फारसेनिफ्राय फोरमायदों मिजोरामनि वेरें गेटनिफ्राय गुवाहाटीसिम लाना थांनाय समाव ड्राग्सफोरखौ हमनो हायो जेबो फोरमान बिलाइ गैयालासे जगायनायनि थाखाय बिसोरखौ जब्द खालामनाय जादोंमोन ड्राग्स जगायनाय जाथायजों लोब्बा लाखिनानै पुलिसा जमालपुरनिफ्राय कैरुल इस्लाम लास्कार आरो आफिसुर रहमान बरबुन्जाखौबो हमनो हादों होनना मिथिहोदों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया मुसलपुराव बिडिअ मावख' लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्बा गायसनदों रांखान्थि बोसोर 2021-2022 सिक्स फाइनान्स जोहै बाक्सा जिल्लानि सदर मुसलपुराव ब्लक डेभेलपमेन्ट मावख' लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्बा गायसनदों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया बे हाबाफारियावनो बाहागो लायो मावफुं सोद्रोमा आगस्तु टिग्गा प्रेस मोसाहारि आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफ्राबो बाहागो लायो बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी रमान्टिक एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन जेरै सनानि नखर थांखि गैयै समाज अनसुला आफा हिर' बिमा बायदि बाजै अर थैसाम वान्टेड संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव
बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।